फाग्लाबो गारि लांजायो ओरैबायदि गोजौ मा जायगामोनलाय आनजार मेंगोन नायल' थाब सहैखाया ओरैबायदि गोजौ नामा गोजौथार गोजौ माने गोलावथारनो लास्ट थाबायलै आं मेंबाय बिरादनो साजोबबाय फाग्लासो दिनै फार्स्ट टाइम आरोना खारथावो ना आयौ जाबो बेसे गोजौ जागोन बे बेसेबां मिटार जागोन बे आयौ थैगोन दे जालालै आयदै आयौ खम गोबाव जाबायमोनलै बिदि गाखोयैया थैस आयौ बाब थैगोन दे माथो जायगाया ओरै गैला मोनसै ओमफ्राय नों मालाय गारि लाजोबदों नोंहाबो गारि बेरायाव थिखोनांगौमोन खामजोबगौमोन गारियानो मिथिबाय नोंना थाबफैदोंलै बिरादनो सिखाव लामासो माथो अखा हानो बोथोरालै ना बबेजों मोजांथाय सोंलाय एथ' खस्थ'नि गेजेरजों एब्रे सफैमारबायलै गोलोम फुजोबबाय माथो मामोनलाय आलुनि ड्रिममोन नामा बे खनसेबाव फैथारगोन आं होननायनि नेबायसो आया मा केमेरायाव फुनायाव अबाव थांबोथों आयौ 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 अबाव थाङो थिखोलायनो बेयाव थिखोलायदां औ बाबा भोलेनाथ निशांति हेलो तो देखो थांफैनो थाखाय नै ओरै थांसैसै ओरैबो सहैना आंना माथो गोमलै लागाय दासो जादों आयौ मबाइलफ्रा बेयाव गलांनांगौ आलु माथो बोरैबा मोनलायो नामा इसोर साहा बागाना ओरै दोखोबाय 어디? 이들에 가고 있어요. 저 오랜 날. ini station na video mana dia bara hidre suci train station 육시야 마we 옹지로 바르트 옹지로 그냥 비례그리 맞추자 mana sobarna nङाब्रा सोलायबाय थायो बारथामनिफ्राय दस्रा जालायबाय
Nah, lekap ini. Malam subuh mari. Masih puyeng karena Sama lain lagi saja kulit. Eh? Kamu dah main. Manca dari pulang lagi. Ada gari kau yo. Sendiri lah sini nak. Anu salah juga ni. Kita salah baca ni. Nere. Apa semua kan? Ini bagaimana? Eh, ada video Matri. ni seorang mau.